अमिताभ राभा बिथांखौ आं उन्दै समनिफ्रायनो लोगो मोनदों आरो बिथाङा जोंनि न'आवबो फैयोमोन। जोंनि आफाजोंबो मोजां सोमोन्दो दङमोन आरो लोगोसे आं तामुलपुरनिखाय तामुलपुर ओनसोलनिनो बिथाङाबो हिसाबै लोगो मोनोमोन आरो उन्दै समनिफ्रायनो आं नुदों जे बिथाङा जोबोद सासे गोख्रों सिन्ता खालामनो हाग्रा आरो गावनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जेंनाफोरनि सायाव गोख्रोङै साननो हानाय आरो माखासे संग्राम खालामनो हानाय सासे दैदेनगिरिमोन। नाथाय मोनसे जाथायाव बिथाङा जिउ गारनो गोनां जादों। आङो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव खुलुमनायखौ बावहरदों आरो दिनै बेवहाय राभानि माखासे जातीय आफादफ्रा माहारि आफादफ्रा ज' जानानै बेवहाय आरसुनि जि डिस्ट्रिक्ट कनफारेन्स जादों बेजों लोब्बा लानानै बिथांनि मोनसे मुसुखा गायसनदों आरो बेखौ बेखेवनो आंखौ हांख्रायनाय लेखायै आं फैदों आरो बेखौ बेखेवनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। आङो बिथांनि जि थैनाय सान आरो जोनोम सान बेवहाय बे ओनसोलाव रायजो जानाय राभा माहारिल' नङा गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफ्राबो ज' जानानै बिथांखौ सिबिगोन आरो बिथाङा होलांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन जिखिनि बिहोमा आरो बेजों लोगोसे बिथाङा फोरोंलांनाय जिखिनि संग्रामि जि स्पिरिट रिभलिउसनारि जि स्पिरिट बेखौ फैबाय थानाय समाव बयबो हारि माहारिया गावबा गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांनि थुलुंगाजोंनो आवगायलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों।